गंगार राजा नैबे ओमफ्राय नैबे मोनसेया सिला राजा ओमफ्राय नैबे मोनसेया खुरु राजा नैबे गाइस लोगोफोर नै दा फुजा खांनानै नै जानाय लोंनाय बानायदोंमोन आरोना बे जानाय लोंनाय हाबाफारियाव सफैबाय नैबे खिस्रि ओंखाम ओमफ्राय नै सयाबिन ओमफ्राय सिङाव ना दं नै ओमफ्राय बोरमा बेदर दं होनदोंमोनलै नैबे ना बोरमा बेदरा ओइ नै बोरमा बेदरा नै साराय फिसाजों सारायसेखा 8 केजिसो जागोन आरो बोरमा बेदरा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिसेल बड' इडुकेसनाव बयखौबो बरायबाय दिनै जों गामियाव हामबाय गार्जा फुजा जादों बे गार्जा फुजायाव आं फैदों आरोना ओमफ्राय आंबो खुलुमदों ओमफ्राय नोंथांमोनाबो ब्लग भिडिअखौ नायफालांबाय थादो लोगोसे आंजों मा बायदि फुजियो माबायदि माबायो नायफालांदो आरो जोबजासे गाइस लोगोफोर ini mana kena fargiya datu nalai jebe bekaman ko semua punana arbe fargiya datu nalai ini datu ka ha kom persis jaga be farna mangle nei ayo ini gata दे सोर हिन्जाव नांगौ सोर फिसाला नांगौ बिना लाखिदो आरो बेमार आजारखौ लांफादो होनदो दे बुंना लाखिदो आइ बिमा संसारिनाव बोर बिना लाखिदो बेमार आजारखौ खारहोदो होनदो दैयाव लांसिन बेखौ दा खासायहैसिगोन गाइस लोगोफोर हामबाय फुजायाव मा मोदाइफोरखौ फुजिनाय जायो मोदाइफोरखौ देखायनांगौ र' नामफोरखौ फार्स्टआवनो नै गणेश खिन्थाग्रोबाय आरो आंना गणेश ओमफ्राय नैबे गंगार राजा नैबे ओमफ्राय नैबे मोनसेया सिला राजा ओमफ्राय नैबे मोनसेया खुरु राजा नैबे खुरु बेमारफ्रा हामो आरो आंनि बेमारखौ खारहोनबानो खुरु मानलु मानला जानायफ्रा र' खिन्थाहैना ओरै मा दं ओरैयाव दं जोंहा महादेव नै बले शिव शम्भ भलेनाथ ओमफ्राय नै बिशहरि नै गाइस लोगोफोर बिशहरि ओमफ्राय नैबेयाव माइनाव ओमफ्राय नैबे बाथौ नै गाइस लोगोफोर बाथौ ओमफ्राय नैबे बा राजा ओमफ्राय नैबे सान राजा सान्दुं गोसाफोरखौ खमायनोब्ला नाङै बायदि बोर बिना लानांगौ आरो बेयाव गरम दिनाव गरम जानाङा होननानै ओमफ्राय नैबे माथो खाला खुबिर बे खुबिर खाला खुबिर ओमफ्राय नैबे हाराय बांखो ओमफ्राय ओरैजा आइ बिमा संसारि बेखौ दैयाव फासाय होसिगोन गाइस लोगोफोर संसार बिदायलानाय जय मा लोगो गावनि बिदाखौ लोगो हमनो लुबैनाय जय बेमार आजारखौ लांफादो आरो मोजां बिर जय जालि खुस्लिनि जय दे 6 जन 7 जन थांबानो जायो दे गाइस लोगोफोर नै दा फुजा खांनानै नै जानाय लोंनाय बानायदोंमोन आरोना बे जानाय लोंनाय हाबाफारियाव सफैबाय नैबे खिस्रि ओंखाम ओमफ्राय नै सयाबिन ओमफ्राय सिङाव ना दं नै ओमफ्राय बोरमा बेदर दं होनदोंमोनलै नैबे ना बोरमा बेदरा ओइ नै बोरमा बेदरा नै साराय फिसाजों सारायसेखा 8 केजिसो जागोन आरो बोरमा बेदरा सयाबिन एवनाय फ्राय नै बानलु गोरान नै ओमफ्राय सिङाव ना नै बालथिंसेखा लगाव गाइस नै बोरमा बेदरा सफैबाय मास बाद सफैबाय माथो गाइस मोननैसो बोरमा बेदरखौ जानानै देखायना नोंथांमोननो दरसे आरो खनसेल' देखायनांगौ जोबोर गोथाव
गाइस लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियावनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट खालामदो शेयार खालामदो बिदि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामदो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन